Hello friends, बरायबाय Bodo Info YouTube चेनेलाव 2023 Orunodoi Scheme 2.0 दा बिनि सायाव गोबां आपडेट नेगासिनो दङ नोंथांमोना माबोरै खालामगोन आरो लोगोसे सोर मोनगोन बिनि सायाव लाबोदों माखासे भिडिअ दा नोंथांमोना सिगांनिफ्रायनो भिडिअ नायगासिनो दङ एसे एनैब्लाबो मिथिखाबाय जे राङारि अनसुंथाइ मोनसिगोन होननानै 2023 आव गोदान स्किम बेनो जाबाय 2.0 Orunodoi स' दानफायाव 1250 रां मोनो आरो बे रांखौहाय जायखिजाया दाननि अक्ट'नि 10नि सिगां एकाउन्टआव डाइरेक्ट सोनाय जायो अनलाइन दा जियानो जा मारै एप्लाइ खालामगोन आरो बोरैहाय खालामगोन बे फर्मआ मा आरो सिगांनिया माबायदि आं नोंथांमोननो डिफारेन्सखौ लाबोदों जाहाथे नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायो दा बेनि एप्लाइआ हमना ला गावसुबाफोर जायो दा बेफोरनि गेजेरजों फैयो आरो बेयाव नोंथांमोना बाहागो लानांगौ आरो नोंथांमोननि प्रब्लेमखौ शेयार खालामनो हायो नाथाय गुबै बाथ्राया जाबाय नोंथांमोना इलिजिबल जानांगोन एबा नोंथाङा बे स्किमावहाय मोनथावना जानांगोन अब्लासो नोंथांमोना मोननो हागोन स' बेखायनो मोनसे फर्म फैदों आं बेनि सायाव नोंथांमोना आपडेटखौ लाबोदों जाहाथे नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायो बुजिनो दा लोगोफोर बे जाबाय मोनसे स्क्रिनशट देन बेनिफ्राय अरुणोदयनि आपडेट गभर्नमेन्टनि दा बेयाव जायनि न'खराव 2 लाखनि बारा इनकाम खालामो थ' बिथांमोना मोननाय जाया हमना ला पाक्कानाव दङ हमना ला पेन्सन मोनो आरो लोगोसे नोंथांमोननि जायफ्रानोखि बायदिसिना रां हाबो आरो टेक्स पे खालामो गभर्नमेन्टनो स' बिथांमोननि थाखाय बे इलिजिबल जानाय नङा स' बिनिफ्राय गुबै बाथ्राया जाबाय बे फर्मआ मोनसे चेकलिस्टसो जे नोंथाङा बे स्किमाव इलिजिबल जागोन ना जाया मोनसे एडभान्स चेकलिस्ट ओंखारदों जेराव नोंथांमोना बे अरिजिनेल फर्मखौ दासिमबो मोननो हायाखै सिगांनि बायदि स' बेखौ नायोब्ला सिगांनिया एकाउन्ट नाम्बार लिंक खालामनो हायोमोन बा एकाउन्ट नाम्बार टाइप खालामनो हायोमोन अपसन दङमोन लिरनो हायोमोन नाथाय देग्लायना बेबायदि गैया डेट मिन्स मोनसे चेकलिस्ट जे नोंथाङा बे गावसभानि गेजेरजों बा बिएसडिसि एबा गाव पन्सायतनि गेजेरजों बे फर्मआवहाय फैनो हायो नाथाय लोगोफोर बेयाव एकाउन्ट नाम्बार लिरनाय गैया मिन्स बेयो गुबै फर्म नङा आरो उनावहाय फैबावगोन दा बेखायनो जायफ्रा बे फर्मखौ फिलआप खालामना होदों स' नोंथांमोननि थाखाय आरोबाव एक्सट्रा भेरिफिकेसन जागोन जे नोंथाङा नंमारगौ ना नंमारा बे स्किमाव इलिजिबल जागोन ना जाया बेनि सायाव नायगोन आरो बे अरुणोदय 2.0 स्किमा जागोन लोगोफोर बेनो जाबाय नोंथांमोननि डिसेम्बरनिफ्राय जाबाय थादोंमोन हमना ला गावसभा एबा लोगोसे माखासे एवारनेस प्रग्राम स' बेखौहाय आपडेट होदोंमोन बेनिफ्राय गुबै बे एप्लाइआ जागोन थ' 7 जानुवारि जानाय लोगो लोगो जागोन बेयाव नुदों स्क्रिनावहाय नोंथांमोना स्क्रिनाव नायबानो जाबाय आरो लोगोसे बे रांखौ मोनहैगोन 10 एप्रिलनि सिगां एबा 10 एप्रिलनिफ्राय बे स्किमा इमप्लिमेन्ट जागोन बा नोंथांमोना मोननो हागोन स' बिनि सिगां भेरिफिकेसन जागोन जायफ्रा मोनथावना बिथांमोनासो बे स्किमाव मोननो हागोन आरो जेब्ला गोदान फर्म फैगोन एप्लाइ खालामनाय आं नोंथांमोना आपडेटखौ लाबोगोन जाहाथे बयबो नोंथांमोना बे रांखौहाय मोननो हायो आरो लोगोसे स' नोंथांमोना दायो गोबां खोनादों जानांगौ एप्लाइ जागासिनो दङ नाथाय बे मोनसे चेकलिस्टसो जेराव आं बुंखादों एकाउन्ट नाम्बार लिरनायनि अपसन गैया नाथाय सिगांनि बोसोरनि एकाउन्ट नाम्बार डाइरेक्ट लिरनानै साबमिट खालामनो हायोमोन जेराव रांखौहाय सोनाय जायो दा जियानो जा जायखिजाया दाननि 10 अक्ट'नि सिगां नोंथांमोना मोनसिगोन आरो सिगांनि मोनबाय थाग्राफ्रा नोंथांमोना जानुवारि 10नि सिगां राङा हाबनाय जासिगोन